देखा यार, उसने मुझे देखा। नहीं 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 नहीं, अरे उसने तुझे नहीं मुझे देखा। अरे तुम्हें कैसे पता चला? उसने तो कहा तुझे। यार ये कितनी औसम है यार। Hello and welcome back to my YouTube channel. So लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव बयबो फरायहरबाय लोगोफोर। दिनैहाय लोगोफोर शिलंआव लास्ट डे आरोना, दिनै लास्ट बेरायनानै न'आव थांफिननोसै। जों दायो दंफैयो शिलंनि लाइटलुमाव दं आरोना, लाइटलुमनिफ्राय लोगोफोर। ओमफ्राय मा होनो मैयानि माखासे भिडिअफोर दं आरोना वाटारफलनि, बेफोरखौबो आं बे भिडिअआवनो होगोन लोगोफोर। नोंसोरो भिडिअखौ नायलांबाय थादो आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामहरदो लोगोफोर। नैबे जायगाया दायो लाइटलुमनि आरोना भिउआ, मोजाङै आं देखायनोसै भिउखौ। साहा लोंग्रोना लानि, फुङावनो ओंखारबोबाय नालाय दिनै, जेबो जायाखै। साहा लोंहैनोसै आरोना दायो, ओमफ्राय भिउखौ देखायनोसै लोगोफोर। स्टेडियाम लोगोफोर गरम साहा लोंना लानोसै। Finance. ओमफ्राय नै लाइटलुमनि भिउआ बेबायदि आरोना लोगोफोर। वाव। ओमफ्राय नै बिथिं गाहायथिं जोमैनि थाखाय बारा मोजां नुवाखै, माबायदिथाय थांगासिनो आरोना आं दायो। नैबे गरायजों फट' लानो हायो गाइसमोन, दा आङो लाथ'ला। का किनारा देखो किनारा, बिथिं गाहायथार आरोना लोगोफोर। वाव औवा दङ, डरने का नहीं, डर के आगे जीत है। माउन्टेन भिउ गामि दङ इयावना, बिराद गोथौ आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबे काहिनिखौ नुहुरानो। बेफोरनाबो लामा दङब्रा, बै जों थांनाय बायदिनो लामा थागोन दा। बैयाव लोगोफोर गामि दं आरोना आं दुमखामनि गाहायाव। नै बिथिं एकदम ग्रं ग्रं ग्रंखा, माबा मबाइलखौनो गगन गगनसो मोनलाय लांदा। ओरैबायदि ग्रं ग्रं लोगोफोर नै। केमेराखौ बारा जेबो नुबावाखैसो। हाय नीचे है, हम ऊपर हाय। जोंना आदाया दा फट' लानो नागिरदों, रेडि जागासिनो फट' लानो। हेन्डसाम अन फेस लोगोफोर। ओमफ्राय फट' लाखांबाय आरोना, गाखोलांलायनोसै।
इधर खतरा है। nih fotografer jangan asla. Photographer of the day. Sir couple are nice karna hai. Bhai Jana makase sanai logo dongbawo, sanai logo masih sangka misalnya. यही 3 बंदे हैं हमारे साथ जो आए थे फोटोज क्लिक कर रही है लोग इनसे कौन सी व्यू मोजां देखे उनसे दे फोटो मार नहीं फोटो कितना के दूसरे पोस्ट करना है बहुत बढ़िया दिसे foto capnya ini biman mulai karena guys ya sih.
जायगाया बुरि आथिं आरो जिरायग्रा रेस्ट हाउस ओमफ्राय जोंना लोगोफ्रा नै उनथिंजाय हेलमेट गानना दंजोबो आरो ना सानै साथाम साब्रै नै मा फिथाइ बिलाय एथ' खाबो पारि ना Sini selfie lah, nasi pelannya. last video nama. Mana di mana tu? Wind juga lagi tanda. Jadi tanda. Itu nampak happen juga. Look macam dia tu blessing dalam lalu. Saya maba ini mungkin komen lagi tu.